Hello guys, जों बोसोर गोदाननि निउ इयारनि एसे लोंदों। जिखुनु आं लोङाखै, जेनेबा ओरैनो लोंदों आरो एसे। आं थाफादों आरो। बिखुनजो बिजामादै माबायदि लोंदों नायहरनो। आरो मादै आरो आदै। एसे गोजानाव इयो एकदम माबा थाइगिर दन्दर माबा सद्रिफारानो। गामिबो। नै बोलायबाय रायजोफोर। बोसोर गोदाननिहाय जोंहा हेपि निउ इयारनि बोसोर गोदाननि नै दसे सोलायबाय रायजोफोर आया लाजिदों आंखौ आंहा इदियाव सोलिया नालाय बेदर जाबाय आङो बेदर जाखांबाय दानि मुगाया बेनोसै जेबो जादावहाय जेबो लोंदावहाया दाथ' साइकेल सालायोना बेखौ बिदि लाबाय थायो नोंलाय साइकेल सालायब्रा जों जाखांबाय लोंखांबाय थांसै गासिबो बेनि एक्सपिरियेन्सआ आलादालै देलाय आयु दे न'खर गारजेन नैबे रायजो राजाफोर जों जाखांबा लोंखांबाय ओंखारनानै थांफिनसै जों मोना एकदम जोंहा नैबे आदै एसे गेन्द्राहाङा आदै ओमफ्राय बै मादै ओमफ्राय नैबे बैनाय फटक लादों मालाय जाखांबाय लोंखांबाय बिराद मोजां जाहरबाय आदै आरो मादै मोनहा जाखांनानै थांसिगोन जोङो नोंहाबो लाफादो ओइनिफ्राय सेलफि लानायखौ फट' मोजां जादों निजे आंनिखौ लाना हरलाय नोंहा बिदि ओरै माबा ओरै सिगांखैनो भिडिअखौ दोनथ'बाय जाबाय दा